19 তারিখ টাউন হল 19 তারিখ আগস্ট टाउन हल पार्लामेंट बागै काम करो ताई बे सारेना तामानिनो सोंगारिनो एवार्ड इनाय ताई जो सदानो उरनाय आं बे न हामजागै वानि बखनिया खापनिया ना गमा कायसा सिल ताकरनि सुनतुलिना आं बखाबाय थाखोसम थाखो ताई आं हामजागै आलिया मैया पकाबि मंथा रविन्द्र बिनि गामि खवाय गायरेंपारा बगनाय खातिर फरायसालि सिलिगुरि कलेज अफ मिउजिकनि ब सारेना तामानि बागै बर' बांखा आमार बागै जत सारा त्रिपुरानि सारा सिनि 19 दफानि बर'ना कयना मोसुगो न खाय बर' आगोबि फायदि जों कतमा प्रग्राम 19 तारिखआव जों टाउनाव खायदो न जत माफानि सामान अखरा चाकरा ताइ सेरेरा ताइ आलि सात बाक सारना खाखा हाबेरगो 19 तारिख जों कत प्रग्राम सिनि सेलिब्रेशन दिन विक्रम महाराज नै आसेमा सानतयै जों 19 तारिख टाउन हल आबोताबो प्रग्राम मोनदा टाउन हाबाय खाखा हाबाय यापर आं दिनै खाथाजों हैमातंखा आलिया मोन बगे आमफ्राय मकलनिया अरंगा त्रिपुरानि पैसा आमफ्राय बागरनि बागेरिखा सिनि मकलनिया न सियार न केवपति गलायगरै बर मानव थांनानै बागै 5 तारिख आलि तामनाय गरिया बुंबदल वेलफेयर सोसाइटिनि रुवाजिमा मेथाइ तिथि एडिसि हापां एडिसि चुवामाबाय आईसीटी डिपार्टमेन्टनि चुवामाबाय ताइसि सीएम बरमबना पूर्णचंद्र जमातिया ब सनत चुवामानि बिसितै शान्ति गारियाव 5 तारिख सारा त्रिपुरानि मकलनिया मकलनिया कायसा पादा लायका जतरे सैगोन तम फरेन्टर त्रिपुरा रयसाबारनि रयेल थ्रि हाना मंगाय तामनाय ब बयला सबरनि गाय बारसेना दङ संकट थेराखुंनि गाय रंजित देबरमा गाय बिश्राम खानाय जंपै आमसायनि गाय रामपरा जमातिया मकलनिया दैया बिन बुखाय बहायनाय मकलनिया रामपरा तो थि थांगा दारा सिरि राजा रथ जमातिया नबो तुबुया नबो कत लायका आनि मानसमन गभर्नर राज्यपाल थि थायनाय ताय तामनाय दिल्लीआव थांगैबो प्रधानमंत्री समय मालाय होय ओया रविन्द्र सनति सिनि परम्परा सारेगा समय जंकर गमाय दफा आमन तामरे तयानि कलेज स्टाफ तामरे मतलाङै दिल्लीआव बिजान थानाय बागानि मानुजा आमहायगोना आं सानगां दङ नरा बखाबै हामदो बिजोबो जतन खुगा खामबाय tak no mana tamo आनो मरि मानोखा सिनि बन 19 तारिखआव कायसा बिल बिक्रमनि आसाम सानति पालनि गानि बिनि अमहायरि सुमरो गरिबनि आनो सबानिया बिनि बखा खाखो सनो हामदोगै कायसा बन तुनजोबै सिन्ता करनि ya kolok kolok kisan बन गित बायदिखा